दिनैनि बे मागो फोरबो फिरफिला बेरायनायनि हाबाफारियाव जोङो जोंनि बर' हारिनि धोरोमखौ अरायबो जौगालांनाय आरो गोजौजों लांनायनि थांखिजों जोङो फिरफिलाखौ बेरायनाय जाबाय। जों साननैनि हाबाफारिजों बे मागो फोरबोखौ फालिबोदों। पुस दाननि जोबथा दमासिनिफ्राय जोङो न' लिरस्रांनाय, बिफां दिरुंजों खानाय आरो फिथा सावनाय बेफोर हाबाफारिजों लानानै बेलागुर सावनानै जोङो नै दिनै 1 मागोआव जोंनि धोरोमनि फिरफिलाखौ जों बिरहोनानै जों दुलाराय जोंनि सिबियारिखौ जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ गोसारथों होननानै जोङो बे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै मागो फोरबोखौ मावफुंनाय जाबाय। गिबियावनो प्राइम 24 रादाब बुथुमगिरि PV निउस आरो आर'नाइ रादाबनि रादाब बुथुमगिरिनिसिम मागो फोरबोनि सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। जों मागो फोरबो होनोब्ला जोङो दिनै साननैनि हाबाफारि लानानै मागो फोरबोखौ जोङो फालिनाय जादोंमोन। सेथि हाबाफारि हिसाबै मैया दमासिनिफ्राय जागायनानै दिनै नैथि हाबाफारि 1 मागो, बे 1 मागोखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थि लादो। बेवहाय आं सिगांबो निउसाव एसे बुंदोंमोन, थेवब्लाबो आं बुंफिननो नागिरबाय। जोङो दिनै 1 मागोखौ 1975 मायथाइनिफ्राय 2020सिम जाय दैदेनगिरिफ्रा जोंनि सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुम एबा दुलाराय बाथौ गौथुमनि जा बाथौ धोरोमनि फोसाबनाय, फोहोमनाय आरो फोगोमनायनि हाबाफारिफोराव जाय बिथांमोन दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै दिनैसिम जोंनि धोरोमखौ नैबे पर्यायसिम सफैहोनो हादों, बिथांमोनखौ जोङो हयथ' दिनै सोरबा सोरबा रुंसारि जालांबाय, थेवबो बिथांमोनखौ गोसोखांनानै जों दिनै मान बावनाय हाबाफारि बेखौबो लादों। बिथांमोनखौ मान बावनायाव जोङो धोरोमनि नेरसोन थाथों बेखौ साननानै लोगोसे मान बावनायाव बाथौनि मोनसे बुमिन सावगारि थालायनाय मोनसे बाथौ सिम्बल गोनां बे माबाखौ मान बावनाय हाबाफारियाव जों मानखौ होफानो नागिरदों। बे हाबाफारिखौ लानानै गाजा गोमजा आरो लोगोसे मोनसे सावरायनायजों लोगोसे मोनसे गेवलां मेल लाफानाय जादों आरो दिनैनि जा जोबथा हाबाफारि बेयाव जों लाफानाय जादों। आरो मा हाबाफारिया जाना थांगोन नोंथांमोन? दासिम फुंबिलिनिफ्राय जोङो सोरांनायनिफ्राय लावखारफोरनो मान होनायनिफ्राय जागायनानै लावखार ओंखाम जानाय बे हाबाफारिखौ दोनबोनानै लावखारफोरनो मान होनाय, भेलागुर सावनाय बेखौ जागायनानै दासिम फुंबिलिनि हाबाफारि होनोबा सोरांनायनिफ्राय जोङो फुंबिलिनि आर'ज लाबाय। आर'ज लाखांनानै धोरोमारि जा गोथार दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बेखौ जों बिरहोबाय। बिरहोनानै रुंसारि बाथौसाफोरखौ गोसोखांनानै जों बिबार बावबाय। बेखौ बावनानै दासिम जोङो दान्दिसे जिरायथ'दों। बिनि उनाव जोंनि जा मान बावनाय हाबाफारि 1975 मायथाइनिफ्राय 2020सिम गेदेरमा बिथांमोनखौ जों हांख्रायखादों। बिथांमोन आलासिफोरा सफैबाय। दान्दिसे समनि उनावनो जोंनि जा हाबाफारि मान बावनाय बेखौ जों जागायसिगोन आरो